Hello friends, very good morning to all of you. दिनै जोंनि दार्जिलिं टुरनि सेकेन्ड डे दिनै 14th जुलाइ दा मैयानो आं खिन्थाखानाय बायदि जोङो कुर्सियंनि मोनसे हटेलाव दंफैयो ओमफ्राय दिनै फुंनि 8टायाव जोङो दार्जिलिंआव बेरायनो थांसिगोन गंसे गारि बुक खालामखानाय जादों बियो दा 8टा जानाय लोगो लोगो फैगोन जोंखौ पिकआप खालामफैगोन दा बेनो आं नोंथांमोननो जोंनि बे दार्जिलिं टुरनि बागै एफा एफा देखायफालांनो नाजागोन नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबानो जाबाय साहा फुदुंनानै लोंखांबाय जोङो दासो लाल साहासो थावाखै बारा साहायानो आं लोंजोबनो हायासै नै मैयानि जाखोन्दाखौ लाङाखै दाबो नै ओरैनो दंजोबो ओरै फिसाज्ला देरसिना बायरानि भिउखौ नायहरगासिनो दङ बिराद मोजां नै मैयाबो देखायखांखाबाय नङा होमबा बायरानि भिउखौ ओरै जोमै दङ गाहायाव कुर्सियंनि समायना नुथाय ओरै उन्दैया नै गारि लाबोफादों बेजोंनो गेलेगासिनो दङ बिसिनाया लेथ्रा जानानै दंजोबो नै लथं फथंनो दान्दिसे समावनो जों बेखौ साफा खालामगोन आरो ओंखारलांगोन सासे ओरै बाथरुमाव दुगैगासिनो दङ गावबा गाव देलायनायाव मुखुबजोब नै सोरबा जुथा गानदों दिनै आसोला दख'ना गानगोन मिथिलालै गोजा जाखो ना माखो आं बर' हिनजावसो ना आंनि हारिनि ड्रेसखौसो गानगोन आङो गुबुननिखौ गाना लोगोफोर गारियाबो सफैबाय जोंना ओमफ्राय नै जों दा हटेलावनो ब्रेकफास्टबो खालामबाय मा होदों ब्रेकफास्टआव थालिर ओरैनो बाटार ब्रेड ओमफ्राय पुरि दङ ओमफ्राय नैबे जुस मेंग' जुस दसे उनाव ब्रेकफास्ट खालामनानै थांसिगोन जोङो एम्फौ सुमुआ आलदाथार गिदिरथार आयु ओइ जोजागोनबो बिराद गिदिर एम्फौ सुमु जोङो घुम मनास्ट्रियाव सफैबाय दा दसे बेरायनोसै दै मोनसेबो लाखाबायासै बै जोंनो हाबनांगौ नामाथाय नै गुदुं गुदुं जिबो फानदों मालाय स्लपिं जायगाया स' बेनो घुम मनेस्ट्रि भिरुबा नै माबा मोनसे दाबि लायबाय माबा लानो नै भिरुबा गारि फिसा लाबाय नै 450 लाबाय बेनो थ' बैयाव हाबसै थ' मनेस्ट्रियाव हाबसै थाब ओंखारसै जुथा खुनांगौ मनेस्ट्रि सिङाव एसे हाबनोसै जोङो मनेस्ट्रि सिंनि नुथाया बेनो नै it's beautiful inside बेनोमोन घुम मनास्ट्रिया दा जों ओंखारफिननोसै बेनिफ्राय घुम मनास्ट्रिनि मोखांजोंनो नैबे रेलवे ट्रेक दङ सल लानो लुगैलायबाय नै सासे आगे नायलाय बाबा लादो लायोबा दानिया जोङो गरखा वार मेम'रियेल नायनो फैबाय बाटासिया लुपबो होनो बेखौ बे एन्ट्रि गेटआव टिकेट लानांगौ पार पार्सन 50 रुपिस लादों ओमफ्राय ओरै सिंजों नै रेलवे लाइन दङ सिङाव हाबबोबाय जों लासै लासै बाटासिया लुपआव नैबाव ड्रेस मोनो ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै फट' लानोब्ला लानो हायो नैबेबायदि बिसोर गाननाय बायदि ट्रेडिसनेल ड्रेसा Jalan rukun banani Senang play sali
दुनियाव दावजाना जाम्फैलांनो गोसो जायो अखासो हाबाय फ्रि फ्रिनो It has started raining now साथाबो लाबोआसै गारियावसो थाबाय साथाया मा खालामबावनांगौथाय गगा मोनसिगोन दे अखा हाना होगारबाय ने बैयाव दसे थाथ'हैनोसै अखा नागारसान्दि ओरै नै जि मोजां मोनो ओरै सिं सिं र' नोमाखौ भिडिअ लानां ओरैहाय माबायदि मोनदों दार्जिलिंआव बेरायफैनो मोननानै मोजां मोनदों ना ट्रेन फैगौ र' ट्रेनखौबो देखायनि ओरै हाबबोगोन ट्रेना ट्रेन फैगौ लाखिफैबाय नै ट्रेना बाहाय आयो पलिउसन बायनोकुलारजों नायनो प्रितिमाना नै दुरबिनजों माबा मोनसे नायहरदों मा नुहुरदों बाबा जिंजों थाबाय जिंजों दानिया जों बाटासिया लुप नायखांनानै ओंखारबोबाय ड्राइभार बाबुआ जोंना मा देखायहैबावो नायबावसै बाटासिया लुपनिफ्राय दुरबिनजों माबा नायहरदोंमोन मा देखायखो जा स्पिडआव माबायाव बरनायना होयो हमनोनो हालायलाङासै माखौ देखायगोन आंथ' जेबो नुवाखै आं खालि हाजोखौल' नुदों माबाखौ थोड़ा नीचे चल के आइए होनदों जोंना ड्राइभारा दा बेसे नीचे हमनो हालालै माया बिथिं नुनो जानो पार्किंआनो मेरला दंखायोमोन मानो गाहायाव थाफैखो बे